माने बे बिनानावखौ बिराद क्रास जायो जेबो खख' रोङानो ओरैनो डिग्री फरायगारदों हाय हाथाय गेसावजादों हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय गोबावनि उनावहाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायहरनाय थाबाय जोङो दिनै हस्टेलावहाय एसे आला खाला मोनलाबायनानै मोनसे फिथाइ लाबोखानाय दङ बे फिथाइखौहाय जानो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामनो लुबैनानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो नोंथांमोना बेखौनो नायसाबथ'दो जेबो कन्टेन्ट गैयैथ' आंनावहाय एग्जाम सोलिगासिनो नालाय दे बेयो मा बुस्थु नुदोंना मा नाम होनो बेखौहाय कमेन्टआव खोन्था जोङो इंलिसावसो मिथियो पाइनएपल होननानै बर'आव मा होनोथाय मिथिया बेखौ जोङो जानो नागिरदों दिनै पाइनएपल जोङो हस्टेलाव दङ बेयो बिनानावनि बेड नैबे बेबायदि जिरायनानै दङ बे बिनानावनि टेबोल बियो आंनि नै आङो लेखा फरायगासिनोमोन बियो आंनि नै आंनि टेबोला माबायदि अबस्था जानानै दङ ओमफ्राय नै बियो नमिता लोगोनि बेयाबो नै बेना बे खोबथेनासो थायो न' सिङावहाय ओमफ्राय बिथाङा नैयावहाय आनारस लोंगासिनो मानसिखौ देखायनो हाथ'वा माबे नै जोंना एग्जाम सोलिगासिनो खाथायानो मोनबेसे लानांगौ कुइसन पेपार प्रिभियास कुइसन पेपार नैबे केमिस्ट्रि बुक अर्गेनिक केमिस्ट्रि 6th सेमिस्टारनि बेफोरखौ मिथियो मा स्ट्राक्चार नोंथांमोना नै फिनला मायाव गोलैयो होनबा एलकहल जेरै फर एग्जाम्पल संख्रिखौ जोंनि केमिस्ट्रि लेंगुवेजाव सडियाम क्लराइड बुङो थिग बेबायदिनो कालारखौहाय केमिस्ट्रि लेंगुवेजावहाय डाइ बुंनाय जायो आरो ओमफ्रायो बिदिनो बुरजाखौहाय डाइस होननाय जाबाय आरो एस बज'नाय जाबाय बिथांमोना रैमालि जाग्राफोर आं दहाय होनदोंमोन ना बर'आवहाय रोङा होननानै रैमालि होनो आं ओरैनोसो होनफादोंमोन बर' लेंगुवेजखौ रोंजोबखायो आङो गैलालै आंनि सिखा फिसायाव सोरबा लांबाय ओमफ्राय रैमालि जानो फैनाय सासेया बेवहाय उन्दुनानै थाबाय हेलौ मा खबर हाय हाथाय गेसावजादों गैया खोमा लै गैया दे नोंस्रालाय मा लाबोखो बानलु संख्रि लाबोदों सासेया बे आगैया बिराद माहि गुरैखा नङालै आब' जों नुयो रागाबो जोंनो रोङा खोमालै बियो सोरनावबा नैबे आनारसनि मादैया मानो आंनावहाय माननो रोङालै आंनाव जेबो जाया आं गोथावसो मोनबावो आंनाव जेबो जाया आं जाखायो मानोलै बियो दे जा नै बिथाङा मादा जाग्रा आनारसनि मादा जाग्रा आंहा हले मानानो बेनो जाबावदों खुगायानो भर्ति जाबाय थेवबो जागासिनो एफा जायो मानबासो दा मानमारा बानलुबो सिफ्लेबावबाय नै बानलु मोदोमदों जानो लुबैदोंनो बेयो नेनो हाला मोदोमजोब्बाय नै आंनि खाजा फैलायबाय आं बेखौ जानानै बांसिन मोनजानाय जायोब्रा
다시 좀 먹었어. 아, 다시 솔리 살아있나? रनायनो जानोसै बानलु संख्रि लगायजोब्बाय बे जानाया मा होनो ओमफ्राय मा होनो नों जानाया जाग्रा मानसिफ्रा बे सामसजों जाग्रा ओमफ्राय बाखि खैना गासिबो आखाइजों जाग्रा संख्रिया सिनि बियो गाबोन लोमजाबा हराव जाय एगजाम हैनो नागिरदों मैथा जानो लुबैदों सुदैनि जायगायाव गाबोन लांदोंलै लांखोलै गावस्रा उन्दुजोबो ओंखायनो सोङालासिनो लाङो जोबहांबाय रायजोफोर मा होनो नांलायो नालाय गोखै मोनदों आं गोमोन गोमोन नायनायसो जादों नै दाना आंहा लास्टाव मादाखौ जानोसै बोरै खानाय माबाजोबलायलायनाय ए बिनिसो मोनबायला संख्रि जानोसै एसे ओमफ्राय आंनाव मानो जेबो जानो रोङाथाय माबा मोसौ सालाय थालेन मोसौ माथिमा भिडिअ लाबावनोसै आङो नोंखौ भिडिअ लाबावनोसै नोंखौ भिडिअ लाबावनोसै बे बिनानावना इमान क्रास दङना माने बे बिनानावखौ बिराद क्रास जायो इयुनावहाय गासिबो सेंग्रायानो बेखौ क्रास जाजोबो ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलावहाय नुनाय सेंग्राफोराबो फाग्ला जाजोबसिगोन खोमा देलायबाथ' लाजाबावा माने मानसिया बिराद नोरोम आरोना नङालै आब'नो जों दा आनारसखौ जाखांजोब्बाय नोंथाङा मा डिपार्टमेन्टनि नोङो मिथिया बिथाङा माबालै बे मानसि दुमसि जिब जुनारफोरनि माबा हाख्ल'ग्रासो इयो बिबु हाख्ल'ग्रा एम्बु हाग्रा माबा एन्जरनि बिबु हास'लाबायग्रा नाफोरखौनो अपारेसन खालामलाबायो बियो नै बेबो सासे बिसोर सानैजों एखे ओमफ्राय नै बेहा माबा फैसा सानग्रा बेहा इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि नै बेहा आरो पलिटिसियान नरेन्द्र मदि जानो नागिरदों बेहा देनांहाय भट होबानो जाबाय नै बेहा आरो आंनि डिपार्टमेन्टनि मा होनगोन नोंखौहाय ओंखाम ओंख्रि संग्रा ना बमा बानायग्रा लाल साहा फुदुंग्रा ए बेहाबो आंजों एखे आरो लाल साहा फुदुंग्रा ओंखाम ओंख्रि संग्रा बेबायदि आरो गय सफारिखौबो बिदिसो दानखावनानै जायो जोङो दे दानखौबावदो दे उफाय गैयाना बिरलांबाय नै बिसिनियावहाय सालाय खुगा गोदना बेफोरावहाय डिफेक्ट दंजोबो मा बिसिनावहाय माबा मानजोब्बाय आनारस जानानै गारामाया ओमफ्राय आंनावहाय माननो रोङो माननानै गय जालाबायबाय बिसोरो गय सफारिफोरखौनो मारै जाखो आंनावल' माना मादा जालायबाबो नै बिसोर सानैया मा जालायगासिनो माबा आथिं गालायनाय कम्पिटिसन जालायगासिनो दे सोरबा क'क' फरायनो रोंबा फरायलाय क'क' रोंना रोङा नोंसोरो रेबथि नों खिथुन जाबाय नै माबा सेख'लायबाय नै गय सफारि सेख'लायबाय गोरलैफ्रा ओइ सोरबा क'क' फरायनो रोंबा फराय दे फरायलाय सुराथ' फरायलाय क'क' फरायलाय फरायलाय रोङा बेबो क'क' रोङानो ओरैनो डिग्रि फरायगारदों नोंलाय क'क' रोंना रोङा मा होनदों हारसानि सरि दे फरायफिन दे मिनिला दे अखाफोर गोरलैनो दसेनो मोनहैबायबो जालालै बेबो ओरैनोसो डिग्रि फरायदों
नोंलाय नोंबो रोङा नोंलाय खख' रोंना रोङा नोंलाय खख' रोंना इ खारोसो नै रोंना रोङा रोंजोबा नोंलाय आं रोङोना फरायनोसो बायदों आं फरायनोसो बादों दे औवाखौ फराय दे नै रोंगौ दे आं बिदिखौ रोङालै ओमफ्राय बिदिखौ रोङा आङो दानिया आंबो फरायनायनोसै हागोन ना हाया क क ग घ ङ गुसुं स गोलाव स ज ज ञ गोलाव थ गोलाव थ गोलाव थ गोलाव थ गोलाव न गुसुं थ गुसुं थ गुसुं द गुसुं ध गुसुं न प भ म प प ब भ म य र ल गोरा स गेदेर स गुरै स ह क्य दै र सुंथाब थ अं अ अखाफोर आंबो एसे बावहांबायमोन सेल्फि लानाय बाला मोजां न'नि फटक लानाया जाखायालै मानो मोजां जायाखै जों फटक लानाया मा जाखो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो दा ब्लगखौ भिडिअ लानायखौ इडिट खालामनोसै दे बाय बाय